सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि बे भिडिअ आं जाय बिथांमोना आधार कार्डआ गोमाबाय एबा आधार कार्डनि जेबो डिटेल्सखौ मिथिया बिथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नाय, अब्लानो नोंथांमोनाबो गोमानाय आधार कार्ड एबा बहाबा थास'नाय आधार कार्डखौ जेबो मिथियाबाबो नामजोंनो डाउनलड खालामनो हागोन। बिदिबा फै भिडिअखौ जागायजेननोसै। नामल' मिथिनांगौ ओमफ्राय मबाइल नाम्बार मिथिनांगौ, बेजोंनो नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन। आधार कार्डनि नाम्बार एबा आधार कार्डनि जेबो डिटेल्स नांलायलाया। बिदिबा भिडिअखौ जागायजेननोसै। नैबो सार्च खालामसै UIDAI नैबे गभर्नमेन्टनि साइटखा नैबो ओंखारनोसै ओंखारबाय नै। दाना लेंगुवेज सेलेक्ट खालाम, नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे लेंगुवेज सेलेक्ट खालामदो। आं इंलिसखौ थानो होनोसै। नैबे क्ल'ज खालामनोसै, ओमफ्राय नैबे 3 डटआव सोना होनोसै। माइ आधाराव होनोसै, नैबे आधार सार्भिसाव होनोसै। आधार सार्भिसाव गाहायाव फैनानै नैबेयाव रिट्रिभ आधाराव होनोसै। ओमफ्राय नैबेयाव जाय मानसिनि नामै डाउनलड खालामनो हादों बिनि नाम होबानो जाबाय। ओमफ्राय नैबे मबाइल नाम्बार, ओमफ्राय नैबेयाव माबाखौ नैबेयाव केपचाखौ फिलआप खालामदो। ओमफ्राय केपचाखौ फिलआप खालामखांनानै नैबेयाव सेन्ड OTP आव होदो। नोंनि मबाइल नाम्बाराव OTP फैनोसै। ओमफ्राय OTP खौ फिलआप खालामखांनानै नैबे साबमिटआव होनोसै। नै मबाइल नाम्बाराव OTP फैबाय। OTP माने आधार कार्डनि नाम्बारा फैबाय। बेखौ कपि खालामना लानोसै। नोंथाङा जे मबाइल नाम्बारा नोंथांनि आधार कार्डजों लिंक दंमोन बे नाम्बारखौनो होनांगोन। अब्लानो बे नाम्बाराव माबा फैनोसै नै आधार कार्डनि नाम्बार फैनोसै। नैबाव लास्टनि 4 डिजिटखौ दिन्थिदों नै 16400। आंना बेनोखा। जे मानसिखौ जे आधार कार्डनि नाम्बारखौ नांगौमोन बे नाम्बारानो फैखाबाय। ओमफ्राय बेखौ कपि खालाम। बिदि खालामबानो आधार कार्डनि नाम्बारखौ मोनो। आधार कार्डनि नाम्बारखौ मोनखांनायनि उनाव माबोरै डाउनलड खालामो आं बिनि भिडिअखौ सिगांनो बानायखाबाय। बे जोबनायाव मोनसे भिडिअ होनानै होगोन आङो इन स्क्रिनाव, नङाबा डिसक्रिपसनाव मोनगोन बिनि लिंकखौ। बाव थांनानै नायबानो जाबाय डाउनलड खालामनो रोङाबा। आरो डाउनलड खालामनो रोंखायोबा नोंथांमोना डाउनलड खालामबानो जाबाय। रोङाबा बिनि भिडिअखौ माबोरै डाउनलड खालामो आं बानायखानाय दं भिडिअ, बिनि लिंकखौ होना होगोन आं, बेखौ नायबानो जाबाय। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालाम लोगोफोरनोबो, आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।